लोगोफोर वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल माब्रै दं नोंथांमोना आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दं लोगोफोर ओमफ्राय जों दिनै थांदों सकआव लोगो सासेया दख'ना बायनो थांनो फुजानि ओमफ्राय नायना फैनोसै मा मा दख'ना लाबोदों स' बिदिब्ला थौबाय थादो दा जोङो दारखुसियाव थांगोन आरोना लोगोफोर बर'बोथ' गोजानाव दख'ना बायनो थांनो हाखाया जोंहा दारखुसियावनोखा आरोना लोगोफोर ओमफ्राय दारखुसियावनो बायनोसै मा मा दख'ना लाबोदों नायनानै नागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंनि लामाया ओरैबायदि हामा ओरैबायदि हामा माने लामाया माला पाक्का जागोनथाय अबस्था गैया जि साइकेल सलायनो बाखादोंहाय मानसिफोरा ओरैबायदि हामा लामा दासोलाय अन्थाइ खोनाजोब्बाय मोजां जाबोबाय आरोना लोगोफोर सिगांथ' बांसिन जानानै ओरैबायदि हामा रास्तायाव थांथारनांगोन रास्तायानो बिदिनो बि मोनसेयानो हाबा जोंहा हाबा होननानै थाङालासिनो थांनोथ' बेलेग थांनो गोनां जाथारो उपाय नाय दा थांबाय थानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय डाइरेक्ट मा मा डिजाइननि दख'ना लाबोदों दा फुजानि थाखाय मानसिफोरानो लांजोब्बायसो दाख्लैनि लोगोफोर खानाय केकखौ ओरैबायदि सिनानै ओमफ्राय बेलेगबो सिना बिदि ना इथिंबो थाङा इथिंबो फाया खानायखौ ओरैबायदि बिसिना आरोना लोगोफोर ओमफ्राय मा खालामनो उपाय गैया सिना लाबाय दा माला लाबावो मिथियाथ' फुजानि आंनिया दख'ना जेबो मोनाहाय मालाय गेस लायनो हायो मालायफ्रासो मोनथिबाय जोंफोरासो गैया उपाय ना जोंहा बिदिनो फुजानि दख'ना लागोन मालाय बा फैबाय दानो jangan benar ya jangan terus balik modal dari kali maya ayo naik balik pulang kan nggak pasti yang balik mozain baca andalba ke jana dengan ada logofor bekara ini Frida sudah boleh sini kan sudah थानाय मोजां गैयाना खालै बाय आंनोबो मोनसे नांगौमोन आं मोजां खायसो आंनोबो मोनसे हर हा ini video ini video cerita gitu. Apa warna apa sana bustu dong bah? Sana bustu je bagai itu apa suka kasih orang? Kali warna ya? Wah apa kasih? Wah apa wah? Kopi kemencong. Saya lampai jangan kasih apa mana bustu. Dua kursi ini dua kursi Ini sampai mesang video nak tu no.
मानसिफोर बारा गैयाना Cái thằng làm bộ đây là cái làm cái lên được gặp bây làm phải năng rồi nó bây giờ đừng ra thì tức là nếu mình đâu anh gì đây mà bay thử cái này nữa đây đẹp phải rồi nó xem bây giờ bạn mình công tâm chắc nào công tâm mình agak susah. Ada gila. Masa boleh betul ni nang sana ya? Ini mana ya? Oh, ini nak. Ada nasiang lah. Ada belak di sana apa? Gedang-gedang kayak nasi apa? Jangan ada ini sinkron nali sih kita yang saya. Oh saya perlu kom dami deh. Artinya yang masa pondokin bener. Saya kalau ada mana lo? Ero. Kalau rabai beriba terang pada macam itu yang boleh. Angin megon kerau milah kana angin gusti kerau pun. Video kondang. Okong. Masih okong garis tu sahaja. Malu ya le. Dengan fighting, dengan pelan fighting. So finally lepas kita bulan dok nak kerana apa biar nak saya. Saya lagi kan saya sudah akan batai. Sudah akan baca kan saya lagi keluar pada dok aku sengaja sih saya yang berada doknya tu para ada min. Saya sudah akan batai. Korea ni kincir nak sudah ni. Ampai begitulah. Dan sampai lagu baru sudah pada jam salah tu semua. Dok saya ampai dari ang hataw kay kan halaga par malaking sinanay beta ampai dah direct
दिनै दखान खालामनायखौ फुजायाव गानबाथाय खिन्थानो नागिरदों। स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनोसैमोन लोगोफोर। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामनांगोन भिडिअ'आ मोजां जाबाय आरोना। ओमफ्राय ओरैनो जोंहा दखान दखिनि जाबाय ओमफ्राय मालाबा दा खाला दखानफोरखौबो मोजाङै मिथिगोन। ओमफ्राय दखानखौ जानाय जाबाय आरो लोगोफोर। स' बिदिब्ला दिनै खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।